व्हाट्सआप गाय माबोरै दं नोंसोर थ' मोजाङै दंखायोना थ' आंनि चेनेलाव गोदान भिडिअ आपल'ड होबावनायसै बे भिडिअखौ नायदो नोंसोर थ' नोंथांमोनखौ मोनसे खोन्था होना जायो आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेनि आगोलावहाय बे भिडिअ जाबाय काइन मास्टारनि टुट'रियेल थ' बेहा आं नोंसोरनिफ्राय बिराद सापर्ट मोनदों थ' आङो सिगां 51 प्लासमोन दा आंनो जाबाय 60 प्लास आउट स' लोगोफोर बिराद थेंक इउ नोंसोरखौ दिनैनि टपिकखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा होना जाबाय थ' नोंसोर गोदान आंनि चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे घन्टियाखौ बुनानै ला घन्टियाखौ बुनानै नटिफिकेसन बेलखौ अल खालामना लादो दे जों भिडिअखौ दिनै स्टार्ट खालामगोनसै जोंना दिनैनि टपिकआ जाबाय इउटुबारफोरा सैथो खोथा होनो ना मिसा खोथा होनो थ' लोगोफोर नोंसोरखौ खोन्था मोनसे होनगोनसै आं नोंसोर बेखौ माइनाव सोनानै ला थ' नोंसोर जायो गासिनो बिराद गेदेर इउटुबारफोर दं हिन्दीवाला इंलिशवाला आरो बर'फोरालाय दासिम टेकनिकेलाव बारा गैया थ' नोंसोर मबाइल बायो आरो बे मबाइल बायनायावहाय नोंसोर खायसेथ' इउटुबाव सार्च खालामनो नायो बे मबाइला फनफोरा मोजां जागोन ना साबा जागोन थ' बिदिफोरनि टपिकखौ आं दिनै कभार खालामगोनसै थ' इउटुबारफोरा सैथो खोथा होनो ना मिसा खोथा होनो स' लोगोफोर गासिनो इउटुबारनि थाखाय आं मोनसे खोथाखौ लाना फैबाय बे खोथाया नोंसोरनो जाबाय फार्स्ट मिसा खोथा माखौ होनो इउटुबारफोरा नोंसोर जेखुनु आरि जिनिसफोरखौ आनबक्सिं खालामो बे आनबक्सिंफोरखौ बिसोर गासिनो मोजां होजोबो मबेबाबो जिनिसखौ साबा होना गाज्रि होना जेसेबांबो मबाइल ब्रेन्ड दं नङाबा मोनसे जेखुनु गेजेटनि ब्रेन्ड दं थ' बिनि गेजेटनि नोंसोर आनबक्सिंफोरखौ नुनो हाजोबो बिसोरनि इउटुब चेनेलाव थ' बिसोर नाय बेखौहाय मोनसे ना मोनसे खोन्था होनानै बिसोर बे जिनिसखौ मोजां मोनो मानो थाखाय बे स्पन्सार लादों बियो स्पन्सार माने रां लादों बे ब्रेन्डनिफ्राय आरो बे ब्रेन्डखौ नों गाज्रि होनना नेक्स्ट टाइमाव बिसोरो माब्लाबाबो नोंनोहाय स्पन्सार खालामनाय नङा थ' बिनि थाखाय मोनसे ब्रेन्डआ नोङोहाय नोंनि चेनेलावहाय बिराद गोबां साबस्क्राइबार याथ' भिउस टाइमा बिराद फैयोबा नोंना मेक्सिमाम आं होनगोनसै नोंना चेनेलावहाय गैयालाबो 50 याथ' 60K नि आप नोंनि भिउस थाङो मोनसे चेनेलाव थ' नों मोनसे स्पन्सार मोजां हरो बिसोरो थ' बे स्पन्सारखौ नों मोननानै मोनसे मबाइल आनबक्सिं खालामनानै बेखौ गाज्रि होनबा थ' बे ब्रेन्डआ नोंनो मालाबाबो हरखाले स्पन्सार थ' नोंजों दुश्मनी खालामनानै लाखाबाय बियो थ' बिनि थाखाय गासिबो इउटुबारफोरा बेसेबांबो ब्रेन्ड बिसोरजों लोगो बानायनानै थायो आरो पाब्लिकफोरखौथ' खिसे टपिकआनो होखायो आरो थ' बिनि थाखाय बे टपिकखौ लाबोदों आं सासेबो इउटुबारफोरनि खोन्थाखौ गुबो दाफोथाय नोंसोर लोगो नङाबा फसायनांगोन नोंसोर हयथ' मबाइल आनबक्सिं खालामो बेनो डिसप्लेया बिराद मोजां नुदों गिदिर नुदों 6.5 इन्चि 6.7 इन्चि खोन्थादों थ' बिनि सिङावबा मा प्रसेसर लागाया जादों थ' बेखौ गासिबो नायजोबनांगौ बिनि थाखाय नोंसोर आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामला गासिबो बे चेनेलावहाय गासिबो आस्ते मिथिलांजोबगोन नङाबा उनावहाय नोंसोर मोनथिनाय नङा नोंसोर मालाय गिदिर इउटुबारफोरनिहाय बेनोथ' 10 मिलियन साबस्क्राइबार दं बेनोथ' 20 मिलियन साबस्क्राइबार दं होननानै फोथायनानै बिराद लासैयो थ' बिसोर बिदि नङा गासैबो स्पन्सारशिपआव खामानि मावजोबो स्पन्सारशिपनि खामानियावहाय नोंसोर प्रडाक्टखौ मोजां होनांखानाय गाज्रि लाबो बिनि थाखायसो बेखौहाय आरिदों आरो स्पन्सारखौ लाया जायो आरो गाज्रि थगाया मानसिफोरखौ जाया थ' नोंसोर लोगोफोर बे इउटुब चेनेलाव थाबाय था नोंसोर नायबाय था गासिनखौबो आं कभार खालामजोबगोन धीरे जोंनि बड'आवहाय बिराद लोगोफोर खायसे आंनो लोगोफोरा सापर्ट खालामदों थ' नोंथांमोन आसाम आंथ' बे वेस्ट बेंगलनि जाबाय थ' आसामनि बड'फोरखौ एसे खावलाया जाहरो बे चेनेलखौ एसे सापर्ट खालाम हेफाजाब हो होमब्ला खिसे जोंनि बर'फ्राबो ग्र' खालामहैनो हागोन आरो 100%आव 99% बान सैथो खोथा होनो बाखि गासिन स्पन्सारशिपआवहाय गाज्रिलाबो मोजां होनाङो बिसोरो बिनि थाखाय बिसोरनि खोन्थाखौ दाला लोगोफोर थ' नोंसोर आंनि चेनेलाव फैखादोंला बे भिडिअखौ नायदोंबा बिराद नोंसोर शेयार खालामा गावनि बिदा फंबाय आरो बिनानावफोरनो शेयार खालामा हो आरो आं दिनै बिनि भिडिअखौ बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड एन्ड जय हिन्द